बोगेश्वर बरुवानी जोनोम साननि लोब्बाजों परबतजरा जिल्ला इउपिपिएल लाइमोन गांखंआ जोलुर बादायलायनाय खुंदों। दिनै फुंनि 11 रिंगायाव अबिरुचि गेलेमु सान फालिथाय एबा अर्जुनश्री बोगेश्वर बरुवा जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै परबतजरा जिल्ला इउपिपिएल लाइमोन गांखंआ दुलिगावनि गेवलां गेलेग्रा गुवार फोथाराव जोलुर बादायलायनाय खुंदों। गासै मोन 10 प्राइमारिया बाहागो लानाय बे जोलुर बादायलायनायखौ बेखेवनानै होयो परबतजरा जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि प्रसेन कुमार ब्रह्मआ। बे हाबाफारियाव परबतजरा जिल्ला इउपिपिएल राजखान्थि हान्जानि आफादगिरि प्रसेन कुमार ब्रह्मजों लोगोसे परबतजरा जिल्ला लाइमोन गांखंनि आफादगिरि बिदाव ब्रह्म आरो ओनसोलनि गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे बादायलायनायाव सेथि बान्था महरै 7,000 रां, नैथि बान्था महरै 5,000 रांजों लोगोसे ट्रफी होनाय जागोन होननानै बानजायगिरिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। दिनै स्पर्ट्स डे अर्जुना एवार्डी श्री बोगेश्वर बरुवानि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दिनै आसामनि खना खनला जेरावबो जे स्पर्ट्स डे हिसाबै फालिनाय जायो। दा दिनै जोंबो परबतजरा इयुथ सेल हिसाबै परबतजरानि गासै 10टा प्राइमारिफोरखौ लानानै दुलिगावनि गुवार गेलेग्रा फोथाराव फुटबल मैच बादायलायनाय बेहाय होनाय जायो। दा बेहाय जोंनि परबतजरानि गासै जे मोन 10टा जे जोंनि फुटबल टीमफोर दं दिनै बाहाय बाहागो लाफैदों। दा जोबोद मोजां जादों जे हाबाफारि बियो जे अरुणा एवार्डी श्री बरुवानि जे जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जे खुंनाय जे फुटबल जे बादायलायनाय बेहाय बोगेश्वर बरुवाया जे 1966 मायथाइयाव जे एशियान जे गेम जादोंमोन बे गेमाव बिथाङा गल्ड मेडेलिस्ट बिथाङा मोननो हादोंमोन। दा बिथांनि सानजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै बा बिथांनि जोनोम सानजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै आसामनि खना खनला जेरावबो बे स्पर्ट्स डेखौ फालिनाय जायो। बे बादायलायनाया ट्रफी काम प्राइज मानि दंदेरो। बेहाय जोङो जाय देरहासार जानो हागोन बे बिथांमोननो 7,000 जोङो बान्था हिसाबै हरनाय जागोन आरो जाय बिथांमोनहा बे बादायलायनायाव जेनगोन बिथांमोननो जोङो 5,000 मानि प्राइजजों लोगोसे ट्रफी हरफानाय जागोन।